खुलुमका जत ताखोतै बुखुरंनो फुंकाहाम जों 18 मेव चेन्नाई नि आगरतलाव फाइ सफायगा ट्रेन बाय तै जों तामिलनाडु चिदम्बरम नि फाइमानि चिदम्बरम जोंनो काहाम गयनो टेस्ट खलायै नायै जोंनो नर्मेल दङो हनै टेम्पारेचार चेक खलायै जोंनो सर्टिफिकेट रुबै तै जोंनो सोशल डिस्टेंस मेंटेन खलायै बास रगो काहाम गनो जोंनो रहका तै जों मास्क रखथबै सैनिटाइज खलायैनो जों काहाम गनो फाइलायगा तै ट्रेन काखा जों चेन्नाई ट्रेन कामानि उलो जोंनो सामुं रग रखा तैसा आरो चेकअप खलायगा जोंनो टिकेट रखा सामुं नमुं रग मानिया गलो 11टा 10:50 ओम हाइरगो हरनि 10:50 ओम हाइरगो ट्रेन सारका तै ट्रेन सारक मानिया गलो जों सामुं नमुं सावै काहाम गनो फाइगा तै आन्ध्र प्रदेश जरा जोंनो माइरक सार जाखा तै आन्ध्र प्रदेश लाई मानि कोलकाता चिमिंगे जोंनो बिस्किट तै चिप्स पैकेट ओम हाइमां रुइनो जों 2 दिन चाया कारिनो जों हाइगानो फाइलेगा किसा मिसा जेमान मानि बिस्किट रक थालिक रक सावै तै ओम हाइगा सकै मानि यागोला आगरतलाव सकायके आगरतला स्टेशन सकै मानि यागोला जोंनो तामखलायका जोंनो 2 घन्टा मतन जों मा नखरलिया ट्रेन बिसिङो न तंखा इंगे जों वान सुका खरकसा खलायनै टेस्ट खलायैसे रहरि तंखना हानाय इंगे जखन जों नखरका तामनुखा कोनो चेकअप सिखलाया कोनो चेकअप खलाया कोनो स्क्रीनिंग बो खलाया टेम्पारेचर बो चेक खलाया वने जोंनो मिस्ट्री पैकेट कासे या परिनै जोंनो होम क्वारंटाइन नै सिल तगैनै जार नगरि रहका इंगे वानाखा के बनो के तलाङै थाङो सैम्पल नावै टेस्ट खलायनानै नै इंगे टेस्ट खलायकेबो जतनो न खलायदि साबनि सागो तामतों जोंबो किरिबले इंगे तै जोंबो सेफ्टी तंना मो जों तै पारानि बर रंनो नकनि बर रंनो जतनो काहाम केनो सेफ्टी खलायथना मो जों चिनि सागर द तंगै तंखा बुनि सागर दे तंगै तंखा तै ट्रेन तो जों गोबां बर बाय मालाय फाइलेगा ट्रेन तो आसे केबो डिस्टेंस मेंटेन खलायले मेया जा सिदा आसु फाना जों तो गाना खाना आसु बै फाइलेगा इंगे तामं खा नको सबाय मानि या गलो खाना का तामो पारानि बर गबो प्रॉब्लम मंग जागो तनानि इंगे तनानि प्रॉब्लम मंग जागो हनै पदे पद मीटिंग रख खलायलेका पारावो सालायका बुंगांगे बाबा जों रिक्स को सिवितु बुखा जों नगो नतलांखा जों नगो होम क्वारंटाइन खलाय जावनै जों केबो बाय मालाया जों आलादा नगो मनै बे आनो जों आलादा नगो जों तनखा जों केबो बाय आमा संबायबो जों मालाय मेया जों माइखुरि गलाङै थाङो जों ना हारिसाबो बास चिनि जों दङ ओम हायकेनो तंलायका ओम हायके तंमानि या गलो सोमसे पारानि बर जों नगनि नखरनि सालाय नगनि नखर बो हायबो जों नगनि नस नखरिया ngange tani दिन नेक्स्ट डे 20 तारिखो जों सैम्पल नानानि फाइका जों टेस्ट खालायनानै सैम्पल ना फाइका तै ओ सैम्पल ना फाइमानि या गलो जों नगो सिल पोस्टर रुबै गलाङै थांका 1 तारिख जरा जों 1 तारिख जुन जरा चिनि क्वारंटाइन होम क्वारंटाइन नै जों डेट रुबै पोस्टर रुबै सिल खलाय गलाङै थांका ने तो काहामको खाना सनि रिपोर्ट सपायनै नै साव द रिपोर्ट सपायके साइमानै चिनि सागो तामो दं गरै जोंबो किरो जोंबो आमा जों बरक बाय हासालके दङ नगबो आमा बाबु बायबो जों मिलिया जों हासालके दङ सामानि नमानि तुकुमानि थुमानि बो जों आलादा नगन थौ इंगे ओमफाके दंमानि या गलो सानजा जराव आतमसा पुलिस रक फाइ सपाय दामनिसा अनगनि खरगनि थानाय साबो हनैसो हाय कुनो इनफरमेशन सारा बर थानानि हनै नखरि फैका बर थानानि जों कुनो इनफरमेशन मायाब्ले सार हनैने इंगे नंनो आइसोलेशन बागै लांनानै हाय जोंनो तो दिनैसो फायनै सैम्पल लाङै थाङो टेस्ट खलायनानै हनै रिपोर्ट मामानि परेसो जत किसं नायनि साइकलां गा आतमसा हठात के ताबुक थानानै हम तो जोंनो कुनो इनफरमेशन बुरिया न रक नै गता द आचा कुन कक सालायके हम हेन सालायमेन परे द आचा थानानै जिंगा बा काहामको जों बम हाके हासाल नगनि बर बाय काहामको न जों हासाल के दङैनो दिन का दिना मो ओ आइ क्वारंटाइन खलायना मो जों हासाल दङै नगनि बर बाय दंया वइनो साला तंफानो काहामदा चिनि सागो तामो दंहा जों साइमे एब्ले रिपोर्ट माया सानि इंगे ओम हाके न फाइका जों फाइमानि या गलो पुलिस नि कक खनावैनो फाइका फाइमानि या गलो जों ताकार जला आईसीडीएस तै अबताम पाराबो चंद्र कुमार सदर पारा हनै ताकार जला समनि गान्दारा काइसा अफिसर आईसीडीएस अफिस दङ और तनै फाइका जों और तनमा या गलो जों कुनो हरनि माइबो मासाया जों हरनि 7:30 तनै फाइका कुनो माइबो मासाया तैबो गरै इंगे ताबो फुं आइका फुङायनै ताब सा पर्यन्त तैबो सपायको कुनो व्यवस्था गरै इंगे ओम हाइके तो बरक दङै मेयाब्ले इंगे को जदिन आइसोलेशन बागै काहामनि बागै तो बुंगे तो कम से कम एटलिस्ट तैले तंगना नांगो तै सारा तंगियाब्ले जों सैनिटाइज खलाय तंगना फानो काहामको तंगना फानो तै सारा जों तै तो मानाया तै नंनानि तो गरैनो गरै इंगे न नाय मिया और फाइ सपाय माने नरक नाय दि इको बरक गै तो चिनसे सिगां सपायजाक बरक ताम तै रक ताम मानखा इको बरक साइखनारा नाय दाबो
नरमिया नि सिमी फाइमानि बसक कयटा रग सफाइमानि नरमिया सारिकनि अ गांगा नरनो सामुं रग रेदेरका अ नरखै सामुं मांखा गे तैखाय पाजनावै 2 लिटारसे मानो गे ताब सब फुंगाइ थांगा कुन फान माया खना गे नाइ नाइ दि को अब अरो हाइके जोंनो ताला खाइगलां थाङो गे जोंका त हरनि 7टाव सफाइमानि मिया कुनु सामुं नुमुं गरि जों मिया हरा माइबा मा जाया कुनु तैबो गरि मिया माइ रया अहे जोंनो कुनु माइ सिरिया जोंनो आतमसा कुनु इनफरमेशन सारा जोंनो तुबै फाइका नाइ दो गे नाइ लाता अमो आइसोलेशन सेन्टर को अमो तुई वातै कलाइजा हारबेग लेता पेता बाथरूम तो तै करै न्यो करै गे मिया जोंनो र फाइ अब न पुरा हादुलि मां जों बुप्रा फाइका बुप्रा बुइने ओम फाइका तंग फैमानि या बोलो ता मुंगा आनि मकल रबन बाइ ताबु मुसा मा सुया मकल रबन जाक आनि मकल रबन जाक ओ मकल रबो मा सुया ताबु मिया जे हादुलि नांमानि योगैने मोटो गै दंबाय के ताबु फाना मा सुया तैनि कुनु व्यवस्था सिगिरै मा नंना तो तोरे था सानानि तो साना सालिया गे नाइ नाइ दि ओ ब्र गुसक लेता बेता कुनु तै करै सामुं नुमुं काहाम करै ओम हाइके तो बरक दंगे मेले आइसोलेशन सेंटर दं गंगा काइसा काहाम व्यवस्था ना दि बरक न तनानि गंगे द मोटर नष्ट ओम खा पारानि बरक न सावि कुनु काइसा व्यवस्था खलाइ रेदि ओम हाइके ओम हाइरक मा दं हाइदार आसक लेता पेता ओम दा आइसोलेशन सेंटर जोंगर दंखांगे जों उल्टा ताइ बुसे पजिटिव सिंगि थांगान जों ओरम हाइके मा दंखे जोंगर दालानको दाइर फाइजा खनि ताम खलाइनानि पाराव जों हानगो मा दं मा फानो जों हाइजेनिक खलाइ तै आसुदा खलाइनाय जों मेंटेन खलाइ दंले पाराव फानो सोशल डिस्टेंस मेंटेन खलाइ दं बरबाय मालाया खलाइनाय काहाम कने दं तै और तु माने यागुलो सुनो ओम हाइके तन फाइके फातार तै त तालारि गलांखा दं खारजांनाय किरि जे तालारि खा अब त ठीक नंखा बुइ मालायना किरि जे तालारि गलांखा कम से कम तैसिमिला काहाम केरिना नांगो और तै बरक गोबां मा दं तै ओ जागा और मिया फाइने रखमके सावो बरक सावो खरक बावो बरक न 2 लिटार तै सेर जागो खरक बावो बंग न 2 लिटार तै रेखा हनि साव गंगा ताबु फुंनि थांगा ताबु फानो कुनु व्यवस्था करै तैनि कुनु व्यवस्था करै ओम हाइके आइसोलेशन सेंटर नै दङै जों तै बिसोर रुकमान जागलायान गे ताबु फानो सिनि जे सैम्पल लाङै थांमानि ताबु फानो कुनु रिपोर्ट त फायाखो ताबु ओम हाइरक नुगैनाय तामखा बखास्राङै जों आइसोलेशन नै दंनायबा ओम हाइके बा जों चार्जर नको दंमानि जावो नको जों डिस्टेंस मेंटेन खालायनि दङ मास्क थोबैनि दङ सैनिटाइज खालाय दं गे ओ कोरोना खांके बार सैनिटाइज खालाय दं दिपो बार याक सुइ दं दिपो गे जों लरो याक सङानि तै सिकरै जों बाहायके ओ जागाव ओम हाइके दंलायनायबा गे अबनो ताखौ बखरो नायनाय बायदि जों और बेलायनो खस्थ मानि दंका माइ तो मा जाया मिया हरनि सिमि अब तो सान सालिया द माइ जाया फान दंगन तै सिमिले मा नंना नां खानानै तत्रा रानै ताबु फानो फुं आइ थांगा के फान कुनु व्यवस्था ना फाया